जानानै मा सान जालायलांबाय दाबो सिखारा बिमा गायदिनि आमोलाव मोनजानो नालाय र' थांगौ नों मा गायदिया जादोंना नों आंजों र' जादों ओइ जांलाब जांलाब ओइ फांनियो मोनजानो र' माने र' नों बेथा Tàu rồi sao nó có sẵn sàng lá đi mà gầy đi á mà đi nụ có thì nó nụ có thì nó mà ai mà đi sao Di makai tapi makai dia just apa? Pengen apa saja? Iya. Mana betul lagi pun tak. Này Giang làm xe lưng video. Cái đừng làm. Ông thằng ơi, sao lưng xe ông thằng ơi. Ơi, rồi ông thằng đấy nữa. Ơi, rồi. Cái đấy nữa được. Ham family khác của em á, của em ini udang sana cái này này. Không phải nữa. Ubra jangan lama macam tadi ni biasa. Pasien dah lelong buat. Jangan làm gì gì đến giờ ha, hãy chụp vào đặt lấy gì, đỡ jangan làm cơ. Này ha, jangan đặt lấy jangan làm nó bê đây đừng mượn. Mà jangan là bạn jangan cứ phản lại cái này ní, jangan làm gì nha, đừng ha. Ayo bidu saya mang chụp lên nuôi bidu mà hãy chụp jangan làm cứ thưa bên bia. Kau juga jangan lama pun ini. Ayo jangan làm gì đến giờ ha, bữa này nó mới khờ. Chụp ra chụp đi cũng này để ba mình khai ra bay nữa. Ayo khai ra bay. Này khơi song. Jangan làm cũng này thay jangan cầm phồng mà chấm chấm thì là thằng sẽ gần. Bidu yang ba jangan khai nó jangan làm gì đến giờ ha. Oh kamu di balik sudah semua. Bicara foto kenapa dia jangan lebih này Di sini thapan sikat gua. Mana yang foto sekarang ada? Aku suai terus karena thapan hilang bayau. Tapi bener ya? Apa macam apa pria kibra bisiklah mi amate semua pun nak berumur. Oh, wait pun terus hilang. Hap, kali ini mi apa semua pun ya. Này mi nữa, mi nữa. Nó mà làm cái này lại. Wait làm bên dia. Nó cái mà làm kiểu. À mà làm nó mới về đây. Nó chắc là chị ở đây bảo là hành cứ ra phơi thật lên. Ayong. Má bê. Ayong đừng rằng là mi nữa kìa. Ayong jangan lah balai.
जांलाबा जोंजों थाङिया सप्तासे जाबाय बेखौनो नायनो फैदों जों माबे मानो नांगौ आयौ जों जांलाबनो जाग्रा बेसाद लाबोदोंमोन नायनो आंबो दाउखौनो लाबोदों नायनो ए दावाय थिंसो आयौ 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 दामे लाबो आयौ दामे लाबो ini kamu sudah ini libut ya ayo mana kamu lagi nih tuh tapi gimana ya बा फिसाफोर नोंसिनि फ्रेन्डशिपा बिदिनो दुखु सुखुआव थाबाय थादों थांनो जांला फिसा नोंनाबो लन्दनाव फराय नोंखौ सप्तासेल' गाजायो हाबा बे फिसाफोरजों मा जाबावनो खालि बेरायनो जानोल'सै Maksudnya tuh sama temen-temennya. cũng một lên lấy xe là nó bukan lấy chạy về anh là lấy cuba mình chia lấy mana cuba aku sudah main naik tu Tuh, bisa biar ini situ. Tuh, di situ. Apa indang? Dương bắt đầu dừng thấy anh David. Cái sọc thằng này, biết có sự thôi nè. Anh sẽ cái lima. Anh chia. Khác là. Anh là dừng bắt đầu dừng thấy ở, nó là khai gì khác. Thế đúng à? Vì chứ đường. kau nak kita be tuh yang sejak kita salam lah nih deh betul karena sudah atau aku sigen Londonau macam thalaman जाबाय deh जोंथ' ज' थालायो मिनिलायो जालायो लोंलायो समाव बुलायो नांलायो खमलायो जाबाय दाथ' आं थांसिगोन लन्दनाव गावबागाव हारि मालाबाबो हारिमुखौ दाबाव गावबागाव हारिमुखौ लाखिनानै दोन नैबे जायब्रेनिथ' गोसोथोनाया गुबुन जाथि जेखि जाया मानो मोजां मोनलायनायावहाय सामटाइम्स बेबायदि जायो अब्लाबो गावबागाव हारिखौ फोथांना लाखिनो थाखायहाय गावबागाव हारिखौ गोजौआव लाखिनो थाखायहाय गावनि हारि गावनि आसार खान्थिफोरखौ दाबावसै जेब्लायबो नोंसोरो जेब्लायबो गावनि थामोनथाखौ फोथांना लाखिदो आरो जेब्लायबो गावनि हारिफोरखौ जेब्लायबो फोथांनो थाखायहाय गावबागावनि हारिनि गाननाय ड्रेस आरो गावबागाव हारिनि माखासे बेबायदिनो बयफ्रेन्डफोरजों मोजां मोनलायदो गुबुन जाथिफोरनि सायावहाय जुदि जोङो बेबायदि गोसो होयोब्ला नोजोर होयोब्ला जोंनि माखासे गावनि हारिखौ जोङो बखिनाय बा गावनि हारिखौ जोङो फेमास खालामनाय जायो जोंनि बर' सिख्लाफ्रा गोबां बेबायदिनो लेखा रोंनानै दिनैहाय गोबां सोलोंथाइ लानानै दिनै गुबुन जाथिखौ गुबुन हारिखौ लानानै गावनि हारिखौ अपमान खालामनायखौ जों नुनो मोन्दों ओंखायनो दिनैहाय नोंसोर आंनि बयबो लोगोफोरखाय आं दिनै बुङो जायब्रे अननानै नोङो गावनि हारिखौनो बजबना लाफिनदो गुबुन जाथि गुबुन हारिजों थाङालासिनो दा बेबायदि गुबुन हारिजों जुदि थाङोबा गावनि हारिखौ लाजि फोनांनाय जाया होमबा बेखायनो आङो जायब्रेखौ बुङो आं थांसिगोन नोंसोरो गावनि गोसोफोरखौ हमथानानै मोजाङै सोलिदो आरो गावनि हारिखौ बासायना लाखिनो थाखायहाय गावबागावनि हारिजोंनो गोसो थोलायफिनो जायखौ मोजां मोन्दों गुबुन जाथिखौ बेखौहाय एसे हायोब्ला आरजिलांदो आरो ना बिदिबा नोंसोर मोजाङै थानाय जाबाय दे बिदिब्ला जों उनावहाय आरोबाव लोगो मोनलायसिगोन आङो थांसिगोन आं थांबा नोंसोर आंजों फै दे आङो बे सप्ताहालागै थांगोन बे सप्ताहा नोंसोर आंखौ लोगो हमबा जाबाय दे थ' बिदिब्ला थांनाय दिनै
Nơi bisa. Oh iya. Ada nonton fरायनो थांनांसिगोन दा नोंसोर मोजां फरायदे आफादे. Jagat ayo jagat. नों थाखा फैसानि जेबो सिन्था खालामनाङा आं हरजोबगोन ना नैबे बिमा गायदेरनि मान सनमानखौल' लाखिगोन Jagat ayo. बांद्राय सिख्लाफोरजों सिथाब थानो नाङा आफा Ang siklapnya kuno lingan kayu. नै फिसा नोंखौ लांनो हेलिकप्टार फैगासिनो दंखायो बिथिङाव नों बेजोंनो थांबानो जाबाय थांलाय फैलायखौ जेबो सिन्था खालामनाङा नैबे नोम्मा गायदेया मा हायो मा हाया नों फरायनायखौल' गोसो होबानो जाबाय फिसा Jagat ayo. Jagat. Ang ni mas mau laki thayun. Aku mani ke senam faygan ayo. दे फिसा लोंखांबायब्ला दोनदो औ, आयै, ओंखारबाय। थांनांगौ समाव जाबाय हनै आं नोंनो जे थुब्लाबोनोसै